खुलुमबाय बयखौबो। दिनैनि आंनि भिडिअ'आ जागोन मोजां फाहामथायनि राहा। नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। थेवब्लाबो मोजाङै मिथिनो थाखाय आंनि भिडिअ'खौ दानालासे मोजाङै नायलांदो फारि फारियै। नैबे थास' बिफांखौ नुदोंना बयबो लोगोफोरा? नैबे थास' बिफाङानो जोंनि गुजुनायखौ थाबैनो गोख्रैयैनो फाहामनो हायो एबा गुजुनायखौ बन्द' खालामनो हायो। बिलाइखौ गारनानै बे देन्थाखौ जोङो जाय जेजोंखि जाया गोसोबादि संनानै जानांगौल'। अब्लानो सानसेनि उनावनो एबा अखानायैनो गुजुनायनि सोदोबखौ खोनानो मोननाय नङा। बियो हारसिङैनो हामनानै थायो। मुलिफोरखौथ' जों जानोसो बायो। बे मैगंजों हामोब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा। बे मैगंखौथ' जों बयबो जानो मोजां मोनखायो आरो देहानि थाखायबो मोजांखा। बेखायनो बे मैगंखौनो जानानै गावखौनो गुजुनायनिफ्राय रैखा खालामनांगौ। सोरनिबा बुंलानाय एबा सोरनिफ्रायबा खोनालाबायनाय बाथ्रा नङा, बियो आंनो जानानै प्रमान मोननायसो। आरो मब्लाबा जोंनि मोदोमाव बा मेगनाव बा गारायफोराव फानलु दांनानै दांलाफ्लाङोब्ला बिराद आलौवोना, बे आलौनायखौ जों माबोरै होबथानो हागोन? बिनि गोरलै राहायानो जादों संख्रि। बे संख्रिखौ जोङो आलौफुबाय थानाय समाव एसे जानानै होनांगौ। अब्लानो गासैनिबो आलौनाया स्रां थाङो। उन्दैयानो जा गिदिरानो जा बे राहानिफ्राय रैखा मोनो। बे राहायाबो सोरनिफ्राय खोनालाबायनाय बा सोरबा बुंथिंलाबायनाय नङा। बियो आंनो निजिनो आलौजानानै मोनखांखानायसो। बे आलौनाय समाव आं संख्रि जानानै होनायनिफ्रायनो आङो आलौगानायनिफ्राय रैखा मोनदों। बेनिखायनो आं बयखौबो बे खैफोदनिफ्राय रैखा मोनथों, मिथिथों होननानै आं आंनि मिथिनायखौ बयनोबो शेयार खालामनाय जादों। आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै एबा खोनानानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्टआव फोरमायहर। बाय बाय।